खुलुमबाय सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोसे गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दे बारग' एनडिएफबिफोरा जायफोरा सेन्ट्रेलाव केस जानानै दंमोन नियानिफ्राय बे नियानि केसखौ आसामसिम दैथायहरनाय जाबाय होननानै जों बयबो नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। थारैनो बियो रोखा जामारदों नामा? बे बाथ्राखौ जोङो मिथिनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे बारग' एनडिएफबि बिथांमोनजों लोगोसे जायफ्रा जेलाव थानांनाय नखरफोर बिथांमोनहा दिनैहाय गुवाहाटीआव गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरखौ लोगो हमहैदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिदों आरो बेखौ बिथां बारग' एनडिएफबिफोरानो गावसोर मा सावरायहैदों आरो मोनसे आसा होदों अदेबानि थाबैनो बारग' एनडिएफबिफोरा जायफ्रा निया केस जानानै दङमोन बिथांमोनहा जेलनिफ्राय उदां जासिगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनदों। अबा बिथांमोनहा गावसोरबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। थारैनो बेबायदि जामारोब्ला बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां जागोन आरो बिथांमोनहा मा बुंदोंमोन आरो माबायदि थासारियाव दं गावसिनि खुगानिफ्रायनो जोङो मिथिनानै लानो हागोन। बेनि माखासे भिडिअ क्लिप दङ। स' जों भिडिअखौ नायबा रोखासिन जागोन। भिडिअखौ जोङो नायदो। दिनै जोङो बे एनडिएफबि प्रिजनार फेमिलि मेम्बार्स कमिटिनिफ्राय जोंहा आफादगिरि लोगोसे आं ट्रेजारार आरो लोगोसे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्रायबो दिनै जोङो गुवाहाटीआव जोङो माखासे सरकारि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आरो स्टेट गभर्नमेन्टनि माखासे अफिसारफोरजों जोङो दिनै लोगो हमफैदों। बेनि जाहोना जाहैबाय जोङो जाय एनडिएफबिफोर सेन्ट्रेल जेलाव दिनैसिम एनआइए केस नांनानै दङ बिथांमोननि एनआइए केसआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेटआव हेन्ड अभार होनायनि बाथ्रा बेखौ जों गोबाव समनिफ्रायनो जोङो मिजिंथिनानै दङमोन। दा गमामायैनो बियो बे केसखौ एनआइएनि बे केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव हेन्ड अभार खालामहरबाय। अलरेडि एनआइएनि डिरेक्टरा दा बेखौ खालि गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव नटिफिकेसन ओंखारनांगौ बाखि दंसै। जों बेखौ दिनै मिथिनो हादों, बुजिनो हादों। दा बेनि थाखायनो जोंहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि जायनोखि चिफ मिनिस्टार बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर होगोन आरो लोगोसे उननि समाव जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दिनैसिम जोबजानानै दं बिथांमोनहा थाबैनो जाहाथे उदां जायो बेखौ आं गुरैयै खावलायनाय जाबाय। दिनै जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ आसाम गभर्नमेन्टनि माखासे अफिसारफोरजों आरो लोगोसे भारत गभर्नमेन्टनि माखासे मा होनो दैथायहरजानाय माखासे अफिसारफोरनि मेसेजखौ लानानै दिनै जों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिखौ लोगो हमनो फैदों। दा बे लोगो हमनायाव दिनै जों लोगो मोनबाय, रायज्लायनो मोनबाय। जथेस्थ' जों गोजोनदों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ। दा बेवहाय भिक्टिमाइज फेमिलि एनआइए केस नांनानै थानाय माखासे जोंहा फेमिलिफोर दंफैयो। बिथांमोनाबो दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिजों बे मोनसे टिमआसो दिनै फैनानै रायज्लायफैदों। बे दिनैहाय रोखा मोनबाय बे बाथ्राया बेनो एनआइएनि माखासे केस जे दिनैहाय एनआइएनि जितु डाइरेक्टर बिथाङा दिनै आसामाव फैनानै माखासे खामानि मावनो थाखाय दिनै बेवहाय इनकुवारि बायदि खालामफैनाय जाबाय। दा बे बुस्थुखौहाय एनआइएनि डाइरेक्टरा आसामाव हरनो थाखाय भिजिट खालामनानै फैनानै थांबाय। बेनिखायनो दिनैहाय जितु एनआइएनि माखासे केसआ उदां जासिगोन फैदिनसो उनावनो दिनै बेखिनिखौ दिनैहाय आसामनि सिएम मानगोनां डक्टर हेमन्त शर्मा सारादि दिनै बेखौ मावफुंनायाव आखायाव लादों आरो बेखौ साक्सेसआव लांसिगोन आरो दिनै उदां जासिगोन। बेखिनिखौ दिनै जों गोजोननाय मोनदों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय। बेनिखायनो दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय आसामनि सिएम मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो धन्यबाद जासिदों। आरो एनआइएआव नांनानै थानाय जेल जानाय जोंनि मावथिफ्रा खयदिनसो उनावनो बे खामानि जायोबा उदां जागोन बेखौ जाहाथे फोथायनाय फैबाय। जाहाथे बेनिखायनो आसाम गभर्नमेन्टआ दिनै बेखौ जाहाथे थाबैनो बुंनाय बायदिल' नङा आखरे आखरे मावनानै हयथ' बे मास मोनसे मोननैनि गेजेराव जाहाथे फोजोबो जों बेखिनिखौ जों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय आसा थाबाय आरो फोथायनाय थाबाय आरो बिसास थानाय जाबाय। थेंक इउ। दिनै जोङो बे एनडिएफबि प्रिजनार फेमिलि मेम्बार्स
कमिटिनिफ्राय जोंहा आफादगिरि लोगोसे आं ट्रेजारार आरो लोगोसे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्रायबो दिनै जोङो गुवाहाटियाव जोङो माखासे सरकारि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आरो स्टेट गभर्नमेन्टनि माखासे अफिसारफोरजों जोङो दिनै लोगो हमफैदों। बेनि जाहोना जाहैबाय जोङो जाय एनडिएफबिफोर सेन्ट्रेल जेलाव दिनैसिम एनआइए केस नांनानै दङ बिथांमोननि एनआइए केसआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेटआव हेन्डअभार होनायनि बाथ्रा बेखौ जों गोबाव समनिफ्रायनो जोङो मिजिंथिनानै दङमोन। दा गमामायैनो बियो बे केसखौ एनआइएनि बे केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव हेन्डअभार खालामहरबाय। अलरेडि एनआइएनि डिरेक्टरा दा बेखौ खालि गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव नटिफिकेसन ओंखारनांगौ बाखि दंसै। जों बेखौ दिनै मिथिनो हादों, बुजिनो हादों। दा बेनि थाखायनो जोंहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि जायनोखि चिफ मिनिस्टार बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर होगोन आरो लोगोसे उननि समाव जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दिनैसिम जोबजानानै दं बिथांमोनहा थाबैनो जाहाथे उदां जायो बेखौ आं गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।